हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बरायनाय बावहरलायबाय ओमफ्राय नै जोंहा रेडि जादों माने दिनै मामिखौ लायनो नागिरदों फिसाजोखौ बिबैनावसो दंहैयो नालाय बियो 1 उइक जाबाय ओमफ्राय दिनै लायनोसै रेडि जाखांबाय नै बेबो थांसिगोन दिनै आंहा एबाराव हारसिं जासिगोन न'आव थांसिनो बेहा माइ गायनांसिगौनो न'आव ओमफ्राय माइ गायखांबा फैफिनसिगोन आरो आलासि जानो ओमफ्राय दा जोंहा मामिजों आंजोंल' जासिगोन ओंखायनो मामिखौ लायनोसै नङाबाथ' आं हारसिं जासिगोन ना बेखायनो लायनोसै ओमफ्राय नै लादुआ जोंना बोरै लादु नै मनायावसो गाखोगासिनो खोनासंबावा नैबे फानजारियाव हाबनांजानो गिदों बे माने बेयाव हाबनो बायो बिरादनो बेरायबाय थानो लुबैयो ओंखारबोबाय नै जोङो थांनो फिसाजोखौ लायनो दा थांबाय थानोसै नैबेहा न'आव थांनोसै दिनै आंखौ गालांनोसै बियो हारसिं जासिगोन ओंखाम संनाय मोनजानाय नंला बेनि बिनानावनि दै लोंनो नागिरदों दै मा जोङो दा नै क'क्राझारनि बिसालाव हाबनो नागिरदों मा दङ नायनोसै एसे क'क्राझारनि बिसाल बारा फैनाय जाया नालाय खनसे खननैल' फैनाय जायो बेहाय बिसालनिफ्राय ओंखारबोफिनबाय जोङो ओमफ्राय दा थांसै जाग्रा लायदों सासेया मेंलायलायबाय गारि गाखोबाय थाबा मेङोहाय गौरां पार्क मोनबाय नै गौरां पार्क जों एकदम क'क्राझार माबा खालामनांगौ खर' बिदिनो बोरै जानांगौब्रा देट जादों जों औ नै दा क'क्राझार थांलाय फैलाय बेसेबां 1000 ग्रिन दुब्लिबारि नै आयो जा समायना नुखायोना माइबो गायगासिनो मालाय ओइ नै मबाइला दामि नालाय ओंखायनो मोजां नुहुरा आंना मबाइल दाम खमनिबासो एसे मोजां नुगौमोन नुहुरानो नै सेरफांगुरि बाजार मोनबाय नै आरो थांबावनांगौसो सेरफांगुरि दुर्गा मन्दिर मामि ओंखारबाय जोङो नै मोनफैबाय दा जोंनि बिमामोननि न' आंनि गोदोनि न' माने दानिबो आंनि न' न'आ होमबाबो आं बेयाव थानो मोनला लाब्र' मेथाइया लाब्र' मामि मा रिएक्सन जायो नायनि मानसिया सप्तासे जाफैबाय बेहाय ओंखारलाय नायलाय खुसिया नालाय माबायदि मोनदों हाबफैनानै हाबा गाहायानो दाउखि गोनांलाय हनै दाउखिनानै गालांग्रा आंनि चेनेलावबो खियो मा बिहरामोनलाय नों मा बिहरामोन खुलिदो
finger fish Asal. ये burger Butter. नै गिबा बेखौ सोर लांदों लाबोदों मिथिगौ सोर लाबोदों मिथिगौ Ya. दादि अलं थेंक इउ होनदो Thank you. दादि Daddy. Nunggu. Asal tunggu kau. Tunggu kau. Ya. जिराया जाबाय थायो बार्गारखौ दासो मारै होनदों बेखौ दंखायो होनदों ओमफ्राय जादो माबा जाखायो स्लौ जाबायथ' जि हाथाय हरो क्रिमि मुलि दुगैयाबा खुनसिमोन दा खुग्लुबसैमोन दा जों दा नै थांफिनगासिनो न'आव थांसै मामिखौ लानानै थांनो बालायबावदोंमोननो दिनै ओमफ्राय लेखा फरायनांगौ ना बेखायनो लांनोसै मालाबा फैफिनसैलाय